खौरां बिजोङाव फैनायनि गाहाय जाहोनानो जादों जोंनि रौता समस्ति 40 नम्बर रौता समस्तियाव जोंनि डक्टर नीलत स्वरगियारि सारा माने बयनिख्रुइबो बांसिन भटआव देरहानो थांगासिनो दङ। लोब लोब रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै ओंखारबोगासिनो दङ। 35,000 निफ्राय 40,000 आव डक्टर नीलत स्वरगियारिया रौता समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो गासिबो प्रग्राम हाबाफारियाव जोङो बिश्वनाथ जिल्ला जोंनि नैबे उदालगुरि गासिबो माबायाव भट कमिटिनि मेलाव रोजा रोजा सुबुंनि दोलै नोगोरै सापर्ट होनाय जों मोनबोबाय थादों आरो फुंनि 7 बाजिनिफ्राय मोनानि 10 बाजिसिम रोजा रोजा सुबुङा जयनिं जाफैबाय थादों। बिनिखायनो जोङो आसा खालामनो हायो बा गोख्रोङै जोङो मिजिंथिदों जोंनि रौता समस्तिनि डक्टर नीलत स्वरगियारिया देरहानाया रोखा जाबाय होननानै जोङो खौरां बिजोङाव जों फोसावबोगासिनो थादों।